बेवहाय जोंहा गसाइगाव सारियालि गसाइगाव टाउननि गेजेरावनो मोनसे सारियालि होननानै बुङो। बेवहाय जोंहा दिनै क्लक टावार जादों। क्लक टावार गायसनबाय। बे क्लक टावारखौ बिथां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै बेखेवबाय। बे क्लक टावारा ओरैबायदि मोनसे मेहेर गोनां जादों आरो बेखौ नुनानै दिनै गासिबो गसाइगाव बासिफ्रा जोंनि पिरियड बे आंनि पिरियडआव जे जिनिसफ्रा दिनै जादों बेखौ खुब मोजां जादों होननानै गोबां सुबुंफ्रा बाख्नायलायदों। क्लक टावारा मोनसे जोंनि नेशनेल फ्लेग कालारजों मोनायाव लाइटिं होयोब्ला नुजोबो गोजा गोथां ब्लु आरो गुफुर आरो ब्लु बे जाहैबाय नेशनेल फ्लेगनि एमब्लेमजों कालारजों गोरोबदों। खुब मोजां जोंनि गसाइगाव मिउनिसिपाल बर्ड बाहाय जोङो फुंनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला फुङाव माखासे जायाखै जोङो बुंनो थाङोब्ला नैबे बेलासिनिफ्राय सान हाबजासिम जोङो गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआव गोबां हाबाफारि लानाय जादों। बेनि गेजेराव जेरै जोङो सेथियाव जोङो बेवहाय जोंहा मदादि ब्रिजनि सायाव मोनसे लहानि ब्रिज दं वार्ड नाम्बार 1 आरो वार्ड नाम्बार 4 बेनि गेजेराव मोनसे मदादि रिभारनि सायाव मोनसे खुब माने नायनांगौ लगिया मोनसे आयरन ब्रिज जायखौ होननानै जों नामकरण खालामदों आरो जों बेखौ जायफोर बिथांमोनहा बानायदों खुब माबा मोनसे साजायनानै जोंब्लिब माब्लिब मोनसे समाय होदों। बे आयरन ब्रिज मदादिनि सायाव जे आयरन ब्रिज बेखौ जों बिटिआरनि गाहाय मानगोनां श्री प्रमद बर'आ दिनैहाय बेखेवबाय आरो बेजों लोगोसे जोंहा नैथियाव जोंनि बे गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआव माखासे सरकार बिटिआर सरकारनिफ्राय फैनाय जेरै दा बेवहाय ट्रेक्टर दं ट्रेक्टर टारपालिन ओमफ्राय स्टेनलेस स्टिल वाटार फिल्टार वाटार आरो हम लाइट जों माखासे बे जिनिसखौ दिनैहाय बेवहाय गोबां इएमफोरबो दंमोन आरो बेजों गाहाय जायनि जोंनि बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर'आ गावनि आखाइजोंनो माखासे बेनिफिसारिनो बेखौ राननानै होयो। बेजों लोगोसे आरो गोबां सोद्रोमा दंमोन इएममोन दं बिथांमोनखौबो गासिबो बे बान्था हिसाबै जायफोर मिउनिसिपालनि आन्डाराव माने खुब प्रयजनीय बेफोरखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनानै जोंनिया 1 2 3 4 वार्ड मोनब्रै दं। दा प्रत्येक वार्डआव वार्ड कमिशनारफोर दं इउपिपिएल प्लास बिजेपि बिथांमोनखौ नितान्त गरिब श्रेणी इकनमिक उइक सेक्सननि मानसिफोरनो जायफोरखौ होयोब्ला बै सुबुंफ्रा लाबालाब जागोन लाबान्दक जागोन लाब गोनां जागोन बेखौ नायनानै बिथांमोनहा जोंनि टाउननि सिङाव थानाय वार्ड कमिसनफ्रा गासिबो सोद्रोमाफोरनो बे जिनिसखौ होगोन। अफिसियेलि दिनैहाय जास्ट जोंनि बिटिआरनि जाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे डेम' आकारै दिनै 8 जन 10 जनसोल' होनाय जादों। जों बेखौ लासैनो होलांगोन। बेनिफ्राय बिनि उनावहाय जोंहा गसाइगाव सारियालि गसाइगाव टाउननि गेजेरावनो मोनसे सारियालि होननानै बुङो। बेवहाय जोंहा दिनै क्लक टावार जादों। क्लक टावार गायसनबाय। बे क्लक टावारखौ बिथां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै बेखेवबाय। बे क्लक टावारा ओरैबायदि मोनसे मेहेर गोनां जादों आरो बेखौ नुनानै दिनै गासिबो गसाइगाव बासिफ्रा जोंनि पिरियड बे आंनि पिरियडआव जे जिनिसफ्रा दिनै जादों बेखौ खुब मोजां जादों होननानै गोबां सुबुंफ्रा बाख्नायलायदों। क्लक टावारा मोनसे जोंनि नेशनेल फ्लेग कालारजों मोनायाव लाइटिं होयोब्ला नुजोबो गोजा गोथां ब्लु आरो गुफुर आरो ब्लु बे जाहैबाय नेशनेल फ्लेगनि एमब्लेमजों कालारजों गोरोबदों। खुब मोजां आरो बेखौ बेखेवखांनायनि उनाव जोंहा मोनसे प्लान्टेसन बिफां गायनायबो दंमोन। गिबियावनो बिफां गायनाय बेनि परे जोंहा वार्ड नाम्बार 3 जों मोनसे साबवे लामा थांनाय दं। बे लामाया जाबाय लासित बरफुकननि नाम मुङै दिनै जोङो वार्ड नाम्बार 3 बाइलेन मोनसे बाइलेन बेखौ जों नामाकरण होनाय जादों आरो बाखि उननि पर्यायाव प्रत्येक वार्डआवनो बाइलेन नामाकरणखौ जोङो मिउनिसिपालनिफ्राय जों बेखौ बाइलेन मुङै बबे लामाया मा मुं मोनगोन बेखौ जों उनाव बाइलेन नामै दोननाय जाहैगोन।